दलरबो थायालै नै आंनाबाथाय बाराबा Hey guys, good morning to all. If you new here my another vlog. So दिनै मासे मोसौ नुदों आरोना guys. मोसौआनो नाम्बार दंलायो आरोना बिनि खोमायाव. नाय नामा नोंथांमोना? आं देखायगासिनो नोंथांमोननो. नायलांदो नै. So नै बेनो जाबाय नाम्बारिं काव. नोंथांमोना नायदो. आं नाम्बारखौ देखायगासिनो. Bugamli. So मोसौनि खोमायाव नाम्बारखौ मानो होयो नोंथांमोना सोरबाफोर मिथिबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आंनो so that गासैखौबो आंगो नायगिरि आंनि भिउवार्सफोरनिसिम गोसो गोरबो मोदोम देहा सोलेर गासैनिफ्रायबो नोंथांमोनखौ आङो बरायनाय थाबाय so guys नोंथांमोना साननो हागौ बबाव थांदों आरो मानि थाखाय so आं दा फैदों नैबे बेल बिफां सेराव आरोना बेल बिराद मोननाय दं बेयाव बेलखौ माने जानो थाखाय बेलखौ जायोबा भिटामिन बारायो आरो माबा मोनसे बारायोनो आरो आं बेखौ बुंबाय ओमफ्राय बेल फिथाइ हानो थाखाय थियारि आं दा ओमफ्राय बेल फिथाइ हानो थाखाय जगारबो लाबोनाय जादों नै नायदो सिखा आरो दान्दा स' नै बेल फिथाइया नै बेनो नोंथांमोना नुदों जानो हागौ ओमफ्राय गोजौआव मोननाय दं नैबेनो बेल फिथाइया स' ओमफ्राय दा बिराद गिदिर प्रब्लेम जालायबाय आं दा मनाबो लाबायसोना अबाव लांबावनो आं दा स' आं दा मना गैयिनि जाहोनाव नैबेयाव लानो गोनां बायद' जाबाय आरोना लोगोफोर स' नोंथांमोना नेगेटिभ दा साननो आरो दा लानोनो जायगा गैया आं दा बेयावनो लानांबाय नै है र' मा मावलाबायब्रा हे दलरबो थायालै नै आंनाबाथाय बाराबा स' गाइस दा आं बेल फिथाइखौ हानखांबाय दा थांसैलाय न' फारसे दुब्लिबारि गेजेरावसो आरोना मोदाय बारियावसो हानफैलायदों आं दा दिनै स' गाइस नोंथांमोना मोदायखौ गियोना गिया आरो सोर नुखो आंनो खोन्थाहरदो कमेन्टआव थौदो अब्ला न' फारसे न'आव थांसै आं दा स' न'आव थांनानै जाना देखायनोसै नोंथांमोना आं दा बेलखौ माबायदि प्रटिन मोनो माबायदि एनार्जि मोनो आरो मा मोनोनो बियो देखा आपने लापरवाही का नतीजा है फाग्ला होन सोरबा बेल फिथाइ जाबाखै बिदि बारायलाबायोलै समझ रहे हो ना थांसैलाय गोजानथारलै न'आबो 20 किल'मिटार जागोन खोमा 20.5 किल'मिटार थाबाय माबा फेन्दा मानि साजोबलाय लाङो थाबायनो हाया एखमबा आङो नुबाय बिसंगालि हाग्राफोरा माबायदि खिथ' आलौआबानो जाबायलै आंना दा बिसंगालि सेर मा मोनसे फिसा नङा बेलसो लायदोंमोन आं बेल फिथाइ मोनबाय गोथाव जायोना जाया नायथारनि ए गिदिरा मोजां ना फिसाया मोजांलै बा नै दा मोनफैलायबाय लामायाव सान्दुं थिं-थिंथारलै लोगोफोर सान्दुं गोसाथार मा होननो सान्दुंनि खोथा
थाबायगासिनो न' फारसे मा ओंख्रि संगौ बाबा खांख्राइ आरो मैथा खांख्राइजों मैथा मोनजासिगोनलायलै नै स' गाइस बिमायाथ' संनो सोलाबा जोंना फिसा फिला सार्भे मावनाय मानसि थांलाबाय गावबा गाव डिउटियाव दा जादोलाय खांख्राइजों मैथा स' गाइस फैयै फैयै मोनफैलायबाय नै दा न'आव बा बे सिखाखौलाय मानो बेयाव दोनखोलै नैबे सिखाया बोरैबा बौबा नैबे सिटखौ बौबा बोरै सालायगोन बा बिब'जों रायजाथारगोन माथो आंखौ हार्स जानाय नङालै वाव नै बेला बोरै जायो जाथारनोसै आं र' स' गाइस फैयै फैयै मोनफैलायबाय नै दा मुदुफुल दंफांनि गुदियाव मुदुफुल थाइसे मोना दं नै नायदो खम गोदै जागोन बे जानाय नायनोसै बेखौबो बड़ा हरामी हो बेटा फाइनेलि नै मुदुफुलखौ जाना नायनोसै बरिया इन्टारेस्ट गदय बिराद गदय मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है थुस मा अमा बायदिब्रा स' लोगोफोर दा जाना नायनोसैलाय आरो बेलखौ माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थादो स' लोगोफोर दा नायबावनोसैलाय आरो बेलनि स्वादखौ माबोरै मोनो नायथारनोसै आं दा जायालै बेनोलायनो बिराद गोथाव माबा जायो जाया माथो सोरबा फाग्लाया खोन्थानाय स' गाइस आंनि बे फानि भिडिअ नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो गाज्रि मोनदोंबा नोंथांमोना आंखौ डिसलाइक मारि जय हिन्द जय भारत बन्दे मातरम दिनैनि ब्लगा एसेनोसै एसेयावनो फोजोबनाय जाबाय